blok komite kono tuju belajar kok panda di belajar foundation deh the foundation deh apa tuh tidak boleh foundation deh belajar naik ini ada blok political block atas step political block kono taklay ni disiwa foundation deh belajar kok na jenis kesalahan like foundation deh kaham tek belajar ini tidak boleh jong tonono cin foundation dewa cini di pramata YTF TWF dan cini elected MDC cini MLA stroke dan cini borang dena senior leader ro jok tonono dinggu taklay ni foundation deno kurung kutum kukum dodom kan atau kanan pada tonono bokota nambai সেন্ট্রাল হইতে কাইসা কোন কতরকে খাইজাক লাগতো তখন খাইজাক নাই सेंट्रल कमिटी खालाया ताकलाय सेंट्रल कमिटी माने न जों जोंनि ब्लक कमिटी व खायखांबाय जोंनि सेंट्रल कमिटी नि जारा लिडार्स दं अब जानजानि ब्लक एलाकारो जेखाने जोंनो इनभाइट खायजागो जों आजागानाव थांनाय जोंनि जत सेंट्रल कमिटी नि जोंनि लिडार्स दं आरो थांनि एटेन्ड कारण जोंबो ब्लक नि आन्दानि बरन जों सेंट्रलाव जों जोंनि जतनि न जानजानि आमजाय दं जानजानि एडिसि कन्स्टिट्युएन्सि बडिमानि एलाका याकबा जानजानि ब्लक दं आ एलाकारोन जों जानजानि ब्लकआव मा थांनाय अबावबो गैया जे जागा इनभाइट खालायो जोंनो जे जागा खालामो जों आ जागानो जों जोंनि जत सेन्ट्रेल कमिटिनि बुराम गोनां जों बुकजों जों आंबो एटेन्ड खालायलायनाय आबानो कक जाबाय 6 जुन 6 जुन 6 जुन जों फाउन्डेसन दे ताकलायबाय 5 बोसोर जानायनिफ्राय TWF बुबाग्राजों समजायबाय बुबाग्रानो जों खुलुमाय आफा हामबाय